मोजां मोनबाय दा थिग जाबाय दा गोसोम फानजाखौ बायदिया नों खारनाय मोनदों ना मोनाखै मोजां खारनाय मोनदों मोजां मोनदों बिराद मोजां मोनबाय आं मोजां जाबाय Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै आङो सेलुनावहाय थानानै ओरैबायदि बिजि जाबाय ओमफ्रायहाय भिडिअखौनो होनो सोलाबला आरोना दैलि जेसे हायो आङो मोननैसो भिडिअ लानानै दोनदोंमोन स' बेखौनो आं दिनैहाय सानबायखि नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो जोंहा बे साननैसो लगातार आइब्र' कालार कारेक्सननि थाखाय बिराद क्लाइन्टस फैदों आरोना मानो होननानै बुङोब्ला गोबां मानसियानो 3000 4000फोरावनो माइक्र'ब्लेडिं खालामनानै होदोंमोन ओरैबायदि गाज्रि खालामनानै होदों बाक्सु बायदि गोसोम माने मा होननो थ' फाखाबनाया दा जोंनिसो खामानि जानानै थाहैबाय नै दायो नोंथांमोना नुगोन आरोना बिफर एन्ड आफ्टारनि रिजाल्टखौहाय थ' गाइस नै जोंना खामानिया जोब्बायानो होनजायो ओमफ्राय मिररा बोरो लादोंमोन ना थ' नोंथांमोनाथ' नुखाबाय फार्स्टआवहाय जोंनि क्लाइन्टनि मिसुग्रा माबायदिमोन आइब्र'आ बेसेयाव खालामजादोंमोन नों सिगाङाव 2000 ना 3000 3000 थ' आं नोंथांमोनखौ सिगांनिफ्रायनो बुंखादों जे 2000 3000 खालामना होनाय माइक्र'ब्लिडिंखौ नोंथांमोना खम दामावनो मोनो होननानै खालामो नाथाय बाक्सु बायदि गोसोम फानसाखौ बेलाव बायदि खालामनानै लायो थ' बिनिखौबोथ' नुखाबाय एकदमबारे लाइट जाबाय सिगांनिस्राय ओमफ्रायनो खेबसे नायदो जोंना मेमा नायदो माबोरै मोनखो जाबायना मानो होनना बुंबा नों एना बेनिया माने स्किना एकदम टाइटमोन आरोना टाइट खिन्थु बेना नेचारेलि बिराद समायनाखा आइब्र'आ पुरा माने हेयारा दंखायो आरोना इभेन आंनासो बिदि हेयार गैबावा बिराद मोजांखा जास्ट बेना माने एसे ब्रड खालामनो थाखाय माइक्र'ब्लेडिंखौ खालामनांगौमोन खिन्थु एकदम एम्फौ सुमु बायदि बे सिगांथिंनिफ्रायनो अभार गोसोम ओमफ्राय आरो अभार सिङाव सोनानै होदों थ' बेनि थाखायनो बेना मोनथाम सेसन खालामनांगोन आरो ओमफ्राय दाख्लै जिथु आं नोंथांमोननो भिडिअ दिन्थिदोंमोन बे क्लाइन्टनिया खेबनैयावनो जागोन मानो होनना बुङोबा बेनिया लाइटमोन आरो बेना अभार डार्कखा माने थ' अलमस्ट दायो बिराद मोजां जाबाय थ' माबायदि केयार खालामनांगौ खोन्थानानै हरसिगोन जोंहा बिउटिशियाना मिथिबाय ओमफ्राय बेबायदिनो माबाबानो जाबाय आरो जेबो नङा बिनि उनावबो सप्तासे लागोन बियो हिल जानो खारनो दै फोनांथारनाङा आरो मिथिबाय मिसुगुरखौथ' गुफुर खालामनो हाया नालाय एसे गोसोमैनो थाखागोन ओमफ्राय लाइट मोजां मोनदों ना मोनाखै मोनबाय दा मोजां जाबाय थ' नै दायो आनै आं टेक्ला लावदुम थांगासिनो मोनसे रेस्टुरेन्टनि अपेनिं सेरेमनियावहाय ओमफ्राय नोंथांमोनाबो फैफादो जोंजों लोगोसे बे रेस्टुरेन्टनि नामानो जाहैबाय आइ बड' किटचेन आरोना लकेसना 6 माइल जयनगर रड केबि कमप्लेक्स 3rd फ्ल'रावहाय केक काट खालामनाय टाइमावहाय मोनफैयासै आरोना नुवाखै देलायनाया बेसे हेमा मालिनिसो देलायो नालाय एसे टाइम नाङो बेनि थाखायनो सहैयासै नै दायो जोंहा जानाय स्टार्ट खालामसै पुरा साम' सबाय नारजि अमा ओमफ्राय बिमाथाय नाजो थास' बिथ'राइ लाफा नाजो लाफा जानानै माबोरै मोनो नोंथांनो खोन्थानोसै जों
नायलाय जाख'नोनो हानाय नंलासो खोमा खिन्थु आंथ' देन्जार जाखायो नालाय जानोसै आरोना थ' नोंथांमोनाबो फैबानो जाबाय गुवाहाटि फैबाथाय जानो थाखाय ओमफ्राय नैबे आइ बड' किटचेननि अनारा नैबे बिथाङानो आरोना जया सरगियारि Happy birthday to you ओमफ्राय बै सानखालिनो नैबे सनानि बार्थडे दंमोन आरोना बे जाहैबाय बे अनारनि फंबायनि फिसाजो थ' बेनिनो बार्थडेमोन 4 years जाबायमोन थ' जोङो बयबो बेवहायनो केक काट खालामबाय आरोना आरो जोंहा दा आइ बड' किटचेन रेस्टुरेन्टनि अनारनि नैबे हासबेन्ड आरोना पुरा फेसियेल खालामजादोंमोन अपेनिंनि साननैसो सिगां थ' आङो गासैबो भिडिअ क्लिप्सखौनो लाखाना दोननायखौहाय बेयावहाय होनानै होदों आरोना हेयार काट खालामजादों क्लिन आप खालामजादों आंनो होनबाय अपेनिं दङ जिहेतु एफा मानसिफोर फैगोन एसे साइज जानांगोन ना होननानै नै बिराद साफा नुबाय दा क्लिन आप खालामनानै हेयार काट खालामनानैबो माने भगबाना ओरैबायदि मोजां हरदों हौवा मानसिना ना मेकआप खालामनो दरखार ना माबा मोनसे फोननो दरखार हेयार काटआ मोजां जाबानो जा हेन्डसाम नुखायो आरोना ओमफ्रायहाय क्लिन आपफोर गेजेर गेजेर खालामनांगौ मानो होनना बुङोबा आजिखालि बिराद पलिउसन जाबाय नालाय मोखाङावहाय बिराद माने गाज्रि आबहावाफोरा सिथाबनानै गाज्रि खालामो स्किनखौ थ' हौवाफोराबो देलायनाय होननानै माने साननाय बेबायदि देलाय मांग्रा होननानै दा सान आरोना आरामसे क्लिन आपफोर फेसियेलफोर खालामनांगौ अब्लासो नोंनि स्किनाबो मोजां जानानै थागोन ग्ल' जानानै थागोन थ' नोंथांमोनाबो फैबानो जाबाय जेडि बिउटि वर्ल्डआवहाय इउनिसेक्सखासो नालाय थ' खालि बडि मासाज गैया दे गोबाङानो बडि मासाज दङना होननानै सोंहरो आरो ओरैबायदि गाज्रि मानसिफोर थायो नाम्बार होनाय दङना सेलननि थ' बेयावहाय फन खामै खामै सोंहरो आरोना बडि मासाज दङना बडि मासाज बा सानो आरो आंना माने बडि मासाजआ गाज्रि नङा खिन्थु जोंनि मानसिफ्रासो बडि मासाजखौ गाज्रि लामायावहाय लांदों आरोना खिन्थु बडि मासाजआ जेबो बिदि गाज्रि नङा खिन्थु आं लाखियाखै आरोना मानो होनना बुंबा नोंथांमोनाथ' गोबाङानो सोरबा गाज्रि बुङो नालाय बेखायनो आरो बेनिख्रुइ मानोथो ओरैनो बदनामखौ लानो ओरैनो नायनो बाग्रा मानसि गोबां दंखायो बेखायनो लाखायाखै आरो नै नोंथांमोना नुदोंमोन ना दहयो बिफरनि लुकखौहाय नै आफ्टारा मोजां जाबाय दा आइलेस एक्सटेनसनबो खालामनाय जायो आरो लोगोसे बेयावहाय आइलेस एक्सटेनसनखौ रिमुभबो खालामनाय जायो आरोना